আজি খাম্বা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া তেখেতৰ সতীৰ্থ ডিপুটি চিফ ডাঙৰীয়াই আজি এতিয়া ইউ পি পি জুম কৰিবলৈ ঘূৰি আছে লামঠা মহিলাৰী মালপানী খালে আৰু কেনেকৈ কথা পাতিব কিমান মানুহৰ बाथौआ एसे बेराफोरा बायनाय नुबोदों खाला लगायग्रा आलारि बाथिया एसे गोग्लैना थानाय बेफोरखौ नुबोनायसो आं बेखौ बुंदों सानफ्रोमबो बेदर जानो नाङा न'खराव जे जाबाय थायोब्ला मा लक्ष्मीया एरा होयोब्ला माइ माइरं माने अभाब जायो थोस्लाबा जायो बेफोर खोथाखौसो बुंदों एसे मोजां फरायनानै जाहाथे भबिष्यतआव डक्टर इन्जिनियार आइएएस आइपिएस जानो हायो बेखिनि खोथाखौ बुंदों नाथाय बिथांमोना एडिट खालामो आङो मानसिफोरनो फाथायहर आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामदों बे सुक्तिया जुदि आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय जुक्ति दं बुंनायनि बे थैलानि दाथै जे खिन्थु थैनाय सान फालिखागोन आंखौ मिथिबाय उपाय गैया मानि थाथारनांगौ बे 8 तारिखनिफ्राय 5 बोसोर फुरा जाबाय अखानायै 9 तारिख बे थैयो ना थैया आं मिथिया खिन्थु आं हले फालिखागोन थैनाय सान नङा होमबा बादा थैनायनि थाखाय मानिनांगौ नङा होमबा खोथाफ्रा बेबायदि मा बुंनानै लायो बेफोरखौ मा दरखार बिदि बुंनानै लालाबायो मानो बुङोफा एथ' सिरियास खोथा गावनो बुंनानै थांनानै सुइसाइड खालामना थैगोन आं होनना बुंजाबाय मोनसेबोथ' जायाखै दामना हो आंनाव मानसिफोरनो फाथायहर दामना होनांदों मोजां खोनासं आं बुंनाय नङा बियो जों बानायो Rumor-rumor finishnya cepat dimulai. कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन ओंखायनो जोङो दानि कमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनिफ्राय फैनांगोन बिराद फाग्ला बुंनालाय नुबाय नोङो जाथि दानाया मा बिगुरजों जाया ना मा होनदों माबा बिगुरजों जायालै मा होनदों बिराद फाग्ला बाबा जाथिदा बेखौ एकदम हरजोबदोलाय बयनोबो नङा होमबा माने ओरैबायदि सिरियास बेफोर माने मानो बुंनानै लायो बेखौ दा मा जादों जाखो दा बेफोरथ' जायाखिसै भबिष्यतबो जाया बे केन्सेल जाजोबखाबाय दा बेफोरखौ मिथिखाबोसै बसिखा दिनै ट्रेक्टरा आं ओंखायनो बुंबाय थादों थारमाने जोङो ट्रेक्टरखौ आसलथे लासै लासैसो सालायखायो बिसोरो मारुति बायदि बांद्राय स्पिड सालायनायावनो बेबायदि जादों मिथिबाय ओंखायनो जों बिराद खबर दा सानै हयै जों खामानिखौ मावनो रोंनांगोन आरो आंहाथ' स्पस्ट खोथा आङो बुंदों नंगौ आं नङा जोंनि बिटिआर फान्जानिफ्राय जोङो बुंदों नंगौ बुंबाय थादों बेनो बुंदों जेब्लानाखि सरकार फैगोन जोङो 1 नाम्बार एजेन्डा हिसाबै खामानि मावगोन हा फाट्टा राननाय बेखौ बुंबाय थादों जों आरो रानगोनबो जों होगोन फरेस्ट विलास एक्टनि आन्दारावथ' जों होखाबाय फरेस्ट विलास एक्टनि आन्दाराव जोङो हानि फाट्टाखौ होखांखाबाय आरो दंबावो माखासे थारमाने हा फाट्टा होनाया जों मानो गोरा बुंनानै लादों प्रमदाबो होबानो हायो
देरहाहोनो गोसो गैया बे मावाखै हा फात्ताखौ जोङो मानो एथ' गोरा माबोरै रावजों बुंबाय थादों जोंहा होनायनि जिथु क्षमता जिथु पावार बेखौ बिटिसिनो हगारना होखादों माबोरै हगारना होदों 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंजों सुक्ति खालामदों जे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो सामलायदों जों आरो नांला जों नोंसोरनो हगारबाय बे नोंसोरनि एरियाखौ नायनो थाखाय बे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो हगारबाय नोंसोरो माबादि नायो नोंसोरनि गोसोसै जों आरो बेवहाय आखाइ होला 40टा डिपार्टमेन्ट लानानै भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंजों सुक्ति खालामदों जे बे 40टा डिपार्टमेन्टखौ नोंसोरनो सालायदों जों आरो आखाइ होला बेनि गेजेराव बे लेन्ड एन्ड रेभिनिउ हानि जिथु बिफान बेखौ जोंनो गथायनानै होदों दा बेखौनो आं बुंदों जे जोङो बबेबा दिल्लीयाव गेस्ट हाउस बानायनाय समाव दिल्लीनि पारमिसन नाङाखै दिसपुरनि पारमिसन लानाङाखै जोङो दिल्लीनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा मोनदों बिटिसिआव बेजों जोङो दिल्लीयाव गेस्ट हाउस बानायदों केलकातायाव गेस्ट हाउस बानायनाय समाव दिसपुर आरो दिल्लीनि पारमिसन लानाङाखै जोंहा फैसा मोनदों केलकातायाव जों गेस्ट हाउस बानायदों बे पावारा ट्रेन्सफार जोंनाव बे बिभागखौ जोंनो ट्रेन्सफार खालामदों जोंनो गोहो होदों जोंनो सिलिगुरियाव गेस्ट हाउस बानायनाय समाव आङो दिल्ली आरो दिसपुराव पारमिसन लानाङाखै खोथाया बेनो आरो मोनसे खोथाव एसे स्पष्ट जा दिल्ली आरो दिसपुरा सासे पियन एबा ड्राइभारनो जुदि 10,000 बेथन होदोंब्ला बिटिसिआ 10,000 होथारनांगौ होननाय आयेन गैया जोङो बाराबो होनो हायो खमबो होनो हायो बे डिपार्टमेन्ट बे पावारा जोंनो बिटिसिनो गथायना दोनदों थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रि होनायनि जिथु पावार क्षमता जोंनाव ट्रेन्सफार बेखायनो जों बुंदों बे दिल्लीया मा आयेन बानायदों दिल्ली दिसपुरा मा आयेन बानायदों बेजों खोथा गैया नोङो दिल्ली आरो दिसपुरा बे हा बिफानखौ लेन्ड डिपार्टमेन्टखौ बिटिसिनो गथायखाबाय जोङो दिल्ली आरो दिसपुरा माबा मोनसे आयेन बानायदों होननानै बे आयेन मथे थांनांगौ बिदि नङा जोंनाव दङ 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बेबो बिटिसिनि बासिन्दा नों जेराव दं ओरैनो थागोन बेखौ बेस खालामनानैसो जोङो हानि फाट्टा होनो नांगौ बेवहाय आङो बबेबा दिल्लीनि माबा गाइडलाइन बबेबा दिसपुरनि गाइडलाइनखौ मानिनांगौ होननाय जोंनाव कमपालसन गैया बेखौनो होनो 6 शेड्युल बुजिगोन हानि फाट्टाखौ होगोन होननानै जोङो गारमा हग्रा बुंनो बेखावनाव नोङो गथायखाबाय जोङो बे पावारखौ जोङो बेहाय आखाइ होला होननानै जोंहा जोंनि नियम मथे जों होगोन जों बेखौनो होननो नागिरदों 2005 सनाव प्रथम बिटिसि इलेक्सन जादों 2005 सननि जिथु भटार तालिका बेखौ बेस खालामनानै जोङो हानि फाट्टा होदों बर'बाव मोनगोन मुस्लिमबाव मोनगोन सोरबा राजबंसिबाव मोनगोन सोरबा बेंगलिबाव मोनगोन सोरबा नाथुति गासैबो मोनजोबगोन एसे जोंहा जुक्ति दं बुंनायनि जुक्ति लानानैसो जों बुंगोन बे हानि पावार फांसना बिटिसिनो गथायखानाय बिटिसिआ बोरै खालामो बे बिटिसिनि खोथा सोरनो हा फाट्टा होयो सोरनो हा फाट्टा होआ मा आयेन बानायनानै होयो होआ बे बिटिसिनि बुजिबाय চব হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যাদুৰ লাঠিটো বহুত দিন আগতে ভাঙি গ'ল এতিয়া মিডিয়াতহে জীয়াই আছে তাতে বাস্তৱত একো নাই আৰু তো সেইকাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া কোৱা কথাৰ কোনো ভেলু নাই এতিয়া কাৰণ 17 বছৰত লুটি পুটি যি খালে সেই সময়ৰ পৰিৱেশটো মানুহবিলাকক এটা ভয়ভীত যিটো এটা ভয়ানক এটা পৰিস্থিতি আছিলে সদায় সংঘৰ্ষ হয় সদায় হত্যা হিংসা হয় এইবিলাক কথা লৈ পেলাই সবে অতিষ্ঠ হৈছে এইকাৰণে এবাৰ হাগ্ৰামা মহিলাৰীক ৰাইজে আউট কৰিলে আৰু দ্বিতীয়বাৰ ইন হ'বলৈ কেতিয়াও নেদে বিটিচি ৰাইজে
কিন্তু আপোনাক পাৰ্চনেল এটাক কৰি কৈছে যে প্ৰমোদ বৰে কেইবছৰ খালি খালে চাওক হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই পাৰ্চনেল এটাক কৰাৰ বাহিৰে তেখেতৰ তাত ক'ব পৰা কোনো এজেণ্ডা নাই কাৰণ তেখেতে কোনো কথাই নাজানে এগ্ৰিকালচাৰৰ কথা 10টা সোধক আপুনি আজিয়ে কৈছোঁ মই আপোনালোকক শিক্ষাৰ কথা আপুনি 2টা কথা সোধক আপুনি তাত কিবা বেলেগ সেক্টৰৰ কথা আপুনি সোধক ছ'চিয়েল ফিল্ডত কি হৈ আছে হেল্থ সেক্টৰত কি হৈ আছে ইউথবিলাকৰ ষ্টুডেণ্টৰ প্ৰব্লেম কি হৈ আছে সোধক কোনো কথাই ক'ব নোৱাৰে সেইকাৰণে আজি নহয় আপোনালোকে মই যেতিয়া নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাত আছিলোঁ তেতিয়াও মোক পাৰ্চনেল এটাক কৰিছে আজিও পাৰ্চনেল এটাক কৰিছে চ' কিছুমান ব্যক্তি আছে তেখেতসকলে ভুলক্ৰমে যি ক্ৰমে নহওক কিয় কেতিয়াবা এই সুযোগবিলাক পায় আৰু সেই সুযোগবিলাক সঠিকভাৱে ব্যৱহাৰ নকৰাৰ কাৰণে বা সেই অপৰচুনিটিটো ভালকৈ পাব্লিক ছাৰ্ভিচত নোলোৱাৰ কাৰণে পাব্লিকৰ বহুত ক্ষতি হয় তো সেইকাৰণে আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই মোক পাৰ্চনেল এটাক কৰিলেও মোৰ একো ক'ব লগা নাই কাৰণ মোৰ তেখেতৰ লগত কোনো টাৰ্গেট নাই তেখেতৰ কথা কোৱা নোকোৱা ক্ৰিটিচাইজ কৰা নকৰা ইয়াৰ লগত মোৰ একো কোনো লিংকে নাই মই আহিছোঁ BTR অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা সকলোৰে উন্নয়নৰ কাৰণে সকলোকে নিৰাপত্তা প্ৰদান কৰাৰ কাৰণে আৰু সৰ্বাংগীন উন্নয়ন আৰু যোৱা 30-40টা বছৰত ভাঙি ছিঙি যোৱা আমাৰ সম্পৰ্কবিলাক পুনৰ জীৱিত কৰিবৰ কাৰণে মই ৰাজনীতিলৈ আহিছোঁ গতিকে তেখেতৰ কোৱা কথাবিলাকৰ কোনো ভেলু নাই এইটো হাগ্ৰামা মহিলাৰ দিনত আছিলে যেতিয়া সেই সময়ত বহুত হত্যা হিংসা সংঘৰ্ষ হৈ আছিলে সেই সময়ত হয়তো পুলিচৰ দৰকাৰ আছিলে বা SPDCৰ দৰকাৰ আছিলে আজিৰ সময়ত ইমান শান্তিৰ পৰিৱেশ ইয়াত SPDCৰ কি কাম আছে SPDCয়ে ল' এণ্ড অৰ্ডাৰ চাব তেখেতসকলে আমাৰ উন্নয়নৰ কথা চাব এতিয়া কোকৰাঝাৰৰ DCয়ে আমাৰ মেলেৰিয়া হৈছে মেলেৰিয়াৰ কাম কৰি আছে চিৰাঙৰ DCয়ে মেলেৰিয়াৰ কাম কৰি আছে বেলেগ কাম কৰি আছে এইটো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ আৰু তেখেতৰ কোম্পানীৰ মনতে আহে আমাৰ মনতো কেতিয়াও নাহে যে ইলেকশ্যনত যে আমি OC কিবা এটা ক'ব লাগে SPক এটা কিবা ক'ব লাগে আগৰ দিনত আছিল আগত যিহেতু ইলেকশ্যনলৈ বক্সটো উঠাই লৈ গৈছিলে মাৰিছিলে পিটিছিলে ৰাতি যাই কোনোবা গুলি ফুটাইছিলে এইটো হাগ্ৰামা মহিলাৰ দিনত হৈছিলে চ' সেই সময়ত SPDCৰ দৰকাৰ আছিলে আজিতো কি দৰকাৰ আছে আপোনালোকে কওকচোন ইমান সুন্দৰ কেম্পিং হৈ আছে মানুহ আহিছে গৈছে দিনে ৰাতি চব দলৰ মানুহ কেম্পিং কৰি আছে আৰু তাত কি অসুবিধা আছে চাওক আপোনালোকে খুব ভালকৈ জানে যে হাগ্ৰামা মহিলাৰী কেনেকুৱা মনৰ মানুহ মই ব্যক্তিগতভাৱে বহুত কথা ক'ব পাৰোঁ তেখেতসকলৰ কথাবিলাক সমাজত উদঙাই দিলে মানুহে ভাল মানুহে লাজ পাব মানে এই কথাবিলাক সেইকাৰণে ময়ো সেইবিলাক কথা ক'ব নিবিচাৰোঁ কিন্তু কথা হৈছে কি যে অকল চন্দন ব্ৰহ্ম নহয় তেখেতৰ যিবিলাক সতীৰ্থ আছিলে সংগ্ৰামী সতীৰ্থ বহুত সতীৰ্থ তেখেতৰ লগত নাই কাণ্ডাৰীবিলাক বহুত তেখেতৰ লগত আৰু নাই তেখেতে নতুন বন্ধু কৰি ৰাজনীতিটো চলাই আছে নতুন টিম বনাই ৰাজনীতিটো চলাই আছে কোনোবা ঠিকাদাৰৰ টিম কিবা টিম বনাই পেলাই আজি চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া যি সময়ত BLT আছিলে তেখেতৰ হৈ মানে তেখেতৰ সবচে ক্লোজ থাকি পেলাই আন্দোলনৰ সময়তে বা আলোচনাৰ সময়তে সব কামটো তেখেতে দায়িত্ব লৈছিলে আৰু পিছত যেতিয়া চৰকাৰ চলিল তেখেতে প্ৰথম ডেপুটি চিফ হ'ল ইয়াৰ পিছত 3বাৰকৈ মন্ত্ৰী হ'ল BPF